नै लोगोफोर, आं फोथाराव दंफैयो दा। ओमफ्राय आं मानि थाखाय फोथाराव दंफैयो बेखौथ' मिथिनो लुबैखाबाय जानांगौ। आंना बोरायाना आंखौ दिनै मा होनदों मिथिग'? मा होनो, आंहालायनो मोसौ लांफैनांगौ, गावहा बेरायहैनांगौनो। होमबा बिदिखौ मा होनो लोगोफोर? आं जि गाबनो ओंखारो, दुखु मोनो गोसोआव जिनो। बेखायनो आं मोसौ लांनो फैबाय। नै मोसौआ गांसो जागासिनो, दसे थानानै थांनोसै। नै मासेया इयाव माथाम खादों। आंखौ अनथारान्दां आंनि बोराया एसेबो। मालायना थ' बुरै जोंहा उमुगाव थांनो, उमुगाव बेरायहैनो, उमुगाव आलासि जाहैनो होननानै बुङो। जोंना माबा मोसौ लायनांगौ, मोसौ लायनानै दोनफै, आं बेरायहैनोसै होनो उल्थानो। होमबा बिदिखौ मा होनगोन नों लोगोफोर? मोदै गलायनाय गाबनो ओंखारो आं जिनो। ओमफ्राय नै आं मेहेन्दी फुनदोंमोन दाख्लैजाय, ओमफ्राय बेखौबो ना मा होनो, माने गाव गावनि बोराया गावखौ मोजां मोनबासो मेहेन्दिया माने रङा मोजां जायोनो। ओमफ्राय आंनि मेहेन्दिनि रङा नै गैथारा, माने गोसोमानो जायाखै आरो नै गोसोम जायाखै, एकदम बारा गोसोम जायाखै आरो नै। बेखायनो आं सानदों आरोना, आंनि बोराया आंखौ मोजां मोना मोना बिदि सानदों आङो। गाबनो ओंखारो जिनो। आरो हनै मा होनो बैग्रि फिथाइ, बैग्रि फिथाइ मोनबा मोनजासिगोन। नै जोङो नै बैग्रि बिफां फिथाइ दङ ना, नै नै बिराद फिथाइ थाइदों। आं जा दुखु मोनो लोगोफोर। नोंसिना बोराया माबायदि लोगोफोर? आं हिनजावफोरनावसो सोंदों दै, आं हौवाफोरनाव सोङाखै, हिनजाव लोगोफोरनावसो सोंदों। स' हौवा लोगोफोर दंबा दुखु मोननो नाङा। हिनजाव लोगोफोरनाव सोंबाय आङो, नोंसोर माबायदि मोनो लोगोफोर नोंनि बोराया नोंखौ बेबायदि थोनोबा? आं फैनो गोसो गैथारामोन दिनै। आं मा होनो, आं मोसौ लांफैनो गोसो गैथारामोन। नै मोसौआबो जा दुखु मोनो आङो। लांनांसिगोन बिदिबा मोसौखौबो। मोसौ लांनोसै ओमफ्राय थांनोसै। मिथिं दंमोन गामियाव, ओंखायनो फैदोंमोन आरो आं। नै जि मोजां देलायगुलायनानै फैबाय आङो लोगोफोरजों। आंनि बुरि बुरि लोगोफोर दङ नालाय, इसोरजों दसे लामायाव थाफानोसां होननानै। ओमफ्राय बोरायानो मा मा थोनो आंखौ, आं जि दुखु मोनो, गाबनो ओंखारो लोगोफोर।